Objection बाथ्रा जेबो गैया जुदि लीगेलिस्ट बा लीगेलिस्टखौनो जानांगौ आरो आनलिगेल बा आनलिगेल जोङो लीगेलाव थांग्रा मानसि आरो लीगेल हिसाबै जों थागोन आरो लीगेलि जादोंब्ला लीगेलि जानांगौ आरो आनलिगेल जादोंब्ला बेखौ जोङो सानफ्रोमबो बिरोध खालामगोन। नोंथांखौ बिथाङा मैया स्कुल बा फोसावनायखौ नोंथाङा बेसेबांसो माने मोजां होननानै बुंनो हायो? बेथ' बाथ्रा खुगाजों खामानि जायाना बे खुगाजों बुंनायावथ' जेनेबा हेमन्त बिश्व शर्मायानो जा बा सोरबा नरेन्द्र मदियानो जा आच्छा दिन आएगा बेबायदि प्रमद बर'आबो सोरनिबा माबा लानानै बे मोजां दिन जागोन मोजां जादो मोजां खालामदो बेफोरखौ जों मानिया एजुकेट माने रिजाल्टखौसो जोंनो नांगौ रिजाल्टआ मोजांबा रायजानो मोजां। नोंथांनि बायदिब्ला दाखालि स्कुल फोसावनाया मोजां जादोंना जायाखै? स्कुल फोसावनायनि निउसखौ आं दासिमबो मोनाखै एक्सुवेलि एग्जाम्पल आं दा बिनि सायाव जेबो बुंनो हाया आं जुदि मोननायमोनब्ला बेखौ आं बुंनो हागौमोन खिन्थु दा आं बेखौ मोनाखै मिडियायाव आं मोनाखै बेनि थाखाय आं बिनि सायाव जेबो बुंनो हाया। बेनो जे मुल्य बृद्धि भात्ता हिसाबै भटारफोरनो भात्ता होनांगौ दिनैसिम भात्ता होनायनि माबाखौ सरकारा लाहार फाहार लायाखै खिन्थु जों भटारशिप हिसाबै जिहेतु भटारफोरनि थाखाय भात्ता नागिरदों बिनि थाखायनो सरकारा मोनसे आसनि बानायनो गोनां जादों बे आसनियानो जादों कृषक सम्मान निधि आसनि बेनिफ्राय आरो अरुणोदय बानायनो गोनां जादों जोंनो बे अरुणोदयजों आरो बे कृषक सम्मान निधिनि आयजों जे भटारफोरा सानसेबो डेभेलप जानो हाया बेनि थाखाय जोंनो भटारफोरनि जिथु मौलिक अधिकार जिथु रांखान्थिनि उदांस्रि बे रांखान्थिनि उदांस्रिखौ जोंनो नांथारगौ मानो होनोब्ला दिनैसिम इडुकेटेड पार्सननि खामानिफोरा मेसिना लांजोब्बाय दिनै गरिब दङ भारतबर्षआव बिराद गरिब थानायखायनो बेनि कारनै जोंनि मानसिफोरा 4000 टाका गुलाम मावनो गोनां जायो इडुकेटेड पार्सन जानानैबो 5000 टाका गुलाम मावनो गोनां जायो बेनि थाखाय भटारशिपनि आयेन जायोब्ला साफ्रोमबो न'खरा डेभेलप जागोन साफ्रोमबो परियाला डेभेलप जागोन आरो मानसि हिसाबै थांना थानायनि राहाखौ जाहोगोन बेनि थाखायनो जोङो दिनै जुन मासनिफ्रायनो जोङो टारगेट लानानै बहुत खामानि मावबोबाय दिनै 1 मास बेयाव धरना खालामबाय बिनि उनाव माने फुट माने जात्रा पेडेल जात्रा खालामबाय 28 दिन माने सदियाथ' धुबुरी बिनि उनाव जिलाइ सार्केल रेलि इनिफ्राय जोबथायाव दिनै 23 सननि जोबथायाव जोङो गुवाहाटीयाव फैनानै ससलाव बे धरना खालामनो फैदों आरो बे ससलनि धरना जरियते मुख्यमन्त्री आरो प्रधानमन्त्री जों माखासे मेम'रेन्डाम होनायनि सायाव बिथांमोना मा थांखि लाखो दिनैसिम जोंनो बुंना होआखै बिनि थाखायनो जोङो एगेन्स्ट हिसाबै जोङो बे मेम'रेन्डामखौ साबमिट खालामनाय जादों। जोंनि खामानियाथ' जाफुंनायमोनब्लाथ' सोबबानो डेभेलप जासिगौमोन दिनै जों थगायनायनि राजनिति खालामाखै जोङो दा सुइजारलेण्डनिफ्राय जों फैदों दै सुइजारलेण्ड देश जोङो बड'लेण्ड माने सुइजारलेण्ड नंगौना नङा दा सुइजारलेण्डनि देशनिफ्राय जों फैनानै जों नुफैदों जे आख' प्रमद बर'आ गामसा गाननानै न' बड'लेण्ड न' रेस होननानै आन्दलन खालामनो दरकार दङ नहलेब्ला बड'लेण्ड जायालासिनो आरो सुइजारलेण्डआ असम्भब बाथ्रा बिनि थाखायनो जे नकलि जिथु दा बे ट्रेक्टराव माबा पेट्रल गैया होननानै खोनाबाय डिजेल गैलियानो आरो बे ट्रेक्टर सालायग्रा थिखनियाला माबायाव ड्राइभाराबोनो पान्जाबावबो सहैबायनो बे हिसाबै दा जेने तेने नांगोला 17 बोसोराव जिथु लुटिनानै ठिकादारफोरखौ महाजन खालामबाय सोरबा सार्केल गंसेबो गैयि मानसिफोरखौ धोनि जाहोबाय दाम्पारनि मालिक जाहोबाय ठिकादार जाहोबाय बिसोरखौ जेने तेने लानानै बिसोरनि ग्रिजजों हाग्रामा महिलाया एसे सोलिगासिनो दङ बियाबो बारा दिन गैला बिनाबो भेलिडिटि जाबोबाय जोबनो सान जाबोबाय मानो होनोब्ला सान जायोब्ला हर जायो बेनि थाखायनो नेता राजत्वफोरा जोबनो समय जाबोबाय मानो होनोब्ला गणतन्त्र देशआव दिनैनि दिनाव साफ्रोमबो गुन्दाफोरासो देशखौ सालायगासिनो दङ मोजां मानसिनि आखायाव देशआ थाङाखै प्रमद बर'आबो सासे ओरैबायदि जातिनि नाम लानानै जातिखौ थगायबाय फानबाय खासि खामजाबाय बेनि कारनै जा जेनेबा नोंथांमोना खोनागासिनो दङ मा होनना बुङो बेखौ
कार्लसा मोना जितु उग्रपन्थी এই उग्रपन्थीनि आखायाव देखो एगारना बोले मा रायजोनि डेभेलप जानो बिनि कारनै ठिकादारनि डेभेलपजों जोंनि पार्टिया रायजोआ जेबो डेभेलप जानो गैया इनि कारनै भटार्सफोरनो गावनि मोन्थाइखौ जोंनो नांथारगौ आरो जोङो नोंथांमोननि मिडियानि जुरियते जोङो गुरैयै खावलायो रायजोफोरखौ गुरैयै बुंहरो नोंथांमोना सांग्रां जा नोंथांमोना गावनि मोन्थाइखौ नागिरनो सान गावनि मोन्थाइखौ नागिर नहरब्ला इयुन जेनेरेसनाव इयुन माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि खामानिया गासैबो जोबनो हमलांबाय जोंनि सेंग्रा सिख्लाया बांगालराव थांनानै केरेलायाव थांनानै सोरदोबा बुथार जाबाय सोरदोबा सेथार जाबाय आरो जितु जोंनि मोन्थाइ बेखौ मोन्थाइ मोननोब्ला जोंनि न'खरावनो थानानै आजादि संसार सालायनो हागोन आरो बै अधिकारखौ जोंनो नांथारगोन नोंथांमोननि जोंनोथ' जे नेतायाथ' जिहेतु बानायखाया नेताया जादों ठिकादारनि नेताया जादों पुजिपुतिनि काठपुतलाफोरा बानाया खिन्थु जोंनि आयेनखौ जों बानायनो थाखाय साफ्रोमबो भटारानो दावगाना फैनांगोन आरो बै दावगाना फैनायनि जाहोनावनो जोंनि अधिकारा जों भटारफोरानो खालामना लानांगोन बेनानो ब्रह्मपुरआ बेथ' एसे एग्जाम्पल हिसाबैथ' एसेबाबोथ' मावफानांगोन पेकेज फैदों नालाय जिथु पेकेज फैयो पेकेजनि सायावसो बाथ्रा थायो बेथ' गावनि आखाइजों बा गावनि न'खरनि थाखाजोंथ' जेबो माबा खामानि मावनो हाया जेनेबा डेभेलपखौ जों गासैखौबो लुगैयो ब्रह्मपुरानो खालाम बा हाग्रामायानो खालाम डेभेलप खिन्थु बेजों डेभेलपनि जिथु सिस्टेम बे सिस्टेमजों रायजोआ डेभेलप जानो हाया बेनिखायनो जोंनो बिथांमोनाबो जुदि रायजोखौ मोजां मोनोब्ला बिथांमोनाबो भटारशिपनि आयेननि थाखाय मानो बाथ्रा बुङा भटारशिपनि आयेननि थाखाय बिथांमोनाबो बुंनांगौ दिनै बा जेनेबा हाग्रामायाबो मानो बुङा भटारशिपनि मोन्थाइनि थाखाय बिथांमोना सानैसो ठिकादारनि कारनैल'सो खामानि मावबाय थायोब्ला रायजोआ डेभेलप जाया जाथिया डेभेलप जाया जों बुंदों साफ्रोमबो भटार्सफोरनो रांखान्थिनि उदांस्रि होयोब्ला जातियाबो डेभेलप जागोन मानसियाबो डेभेलप जागोन हारियाबो थांना थागोन बेनो